नोंखौ दाबोनो गोसोखाङो जानायाव लोंनायाव जिरायनायाव हानायमोनब्ला दिन्थिगौमोन सल'गोफोर नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ बे मेथाइया सोर रोजाबनाय। सल'गोफोर बे मेथाइयानो जाहैबाय बिथां फैलाजे बरगयारिनि रोजाबनाय दोंसे अर्थसिं रमान्टिक बर' मेथाइ। बिथांनि बे मेथाइजों लोगोसे मिउजिक भिडिअ'बो थाबैनो नुनो मोनसिगोन होननानै बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायहरदों। आसा खालामो बिथांनि रोजाबनाय मेथाइ भिडिअ'आ जोबोरैनो मेहेरगोनां जागोन। बिनिखायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थाखाबाय। सल'गोफोर नोंथांमोनाबो जुदि नायनो थाखाय एक्साइटेडब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनायजों लोगोसे कमेन्टआव खिन्थाहरदो। बेजों लोगोसेनो बे भिडिअ'नि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। गोजोन्थों।